खियाखौनो मोनाहायने लोगो एखमब्ला दिंखियाखौनो मोननो थाङाहायने लोगो आंथ' मालाबा मालाबा खिखोन गारलायलाङो उफाय गैया सैमा फाग्ला बायदि थाबायलांनांसिगोनलाय मा खालामदों दारुमोन नांगौ जालायबाय दुलुदना हांफुं गैया दालै उसुसु सेंग्रा बैसोआव संनाय थाखायोना आंनो जालाखा थैद थोबा आं माबा खालामनो गैया मा होनोंलाय जिबौनि होनो नामा नोंखौलाय जिबौ थिबौ गिया थांदो आदा बब्राखौ नायनोसैलां मा खालामदों बियो ओइ सोबा गलराय गोलैदेरदों मा फाग्ला सेन बादि जाखो बियो बागदाव होनाय जाखो ना माखो होस जाद्रायालै बेना माबादि बेखौल' दोनबाय जायाफ्रा मा अमा थमा होनलाबायलांखोब्रा थांदोलाय गाबागाव लामाजों एखेबारे मानसिया नंखा बेफोर खुसिजों बागदाव होलाबायग्राखौ आदा जुमब्रानाव खौरां नागिरनोसैलां एन्जर जावनो माथो सासेबो गैयारा थिग बियो उन्दुलायदों नङाबा उन्दुनानै दं जाहैनि आं खौराङा नांथारगौ आंनो एन्जर जावनो ओइ जुमब्राना खौरां नांगौलै एन्जर जावनो माथो सिखारनोबो रोंद्राब्ले जेहाराव सान नामा बिलाय एथ'ना फुंल' मिथिनि बोजा फैदों आयु आरो नै खाथियाव ओंखारबाय मा नांगौ नोंलाय खौरां नांगौमोनलै आङो एन्जर जावला बायहैनो आङो गैया नागिरलाबायनानै लां नोंबाजैनाव सोङो आदै नोंबाजैलायनो माबा नोंफैनाव बिना लांलाबाय दारमा दुगलायावसै आइयो साहा पानि लोंखायो दा गय जाखायो दा थौ दखानाव हाबहैनोसै आहा नैबाव जिरायनोसै नोंहा बैयाव जिरायदो नालाय रब्रा दै बु जिरायलालां निउसफोर होदलाबायगासिनो दंलै बाबु फांफुं आदाया गोदान निउस गोदान फरायनायनि माबानो इनफरमेसन माबानो होदलाबायगासिनो दं नायनो नामा बोरो आंबो नायनि माबादि बियो ओइ फाग्ला खुदिया गैला आइदे फाग्ला गथ'आ साला डाबल स्टेन्डार्ड जिरायनो नाङो माबादि मानसिफ्रा बिलाय आयु साला निउस नायनो होबाय जिरायनानै साला आथिङावसो माबा जिरायनानै